गिबियावनो आं नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजों बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। आं बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय 10थि मिरु रोंगौथि सायख' आनजादनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा आं फोसावनो होननानै दिनै बे खौरां बिजोंनि गेजेराव नुजाफैनाय जादों। दा आं दिनै बेखौनो फोरमायनो सानदोंदि जे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय जा 10थि मिरु रोंगौथि सायख' आनजाद देग्लाय 2025नि बियो गाबोन 14 डिसेम्बर 2025 मायथाइयाव जागोन। आरो बे आनजादाव जिरायनो थाखाय जायफोर फरायसाफ्रा गावसोरनि मुंखौ फर्म फिलआप खालामनानै थिसनबाय, आं बे गासै फरायसाफोरनिसिम आंनि सिगांग्रो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। आं दिनै बिनि गेजेरजों फोसावनो नागिरदों दि मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंबोनाया दिनै 10 बोसोर जाबाय आरो बे 10 बोसोरनि गेजेराव जोङो गोबां फरायसाफोरखौ बे सायख' आनजादाव जिरायहोनानै बिसोरनि जिखिनि रोंगौथि बेखौ जों आनजाद नायबोनाय जादों। आरो बे रोखोमै गोबां फरायसाफ्रा बेखौ रेसपन्स होनानै गोबां फरायसायानो बेवहाय बाहागो लाबोनायखौ जों नुनो मोनदों। देग्लायनि बे बेलायावबो जोङो गासै आसाम नाङै जोङो बे आनजादखौ जिहेतु खुंगोन, बेवहाय गासै 14,224 फरायसाफोर बेवहाय बाहागो लागोन। बेवहाय जोङो मोननै थाखोनि आनजादखौ खुंनाय जादों, बे जाबाय 9 थाखो आरो 10 थाखोनि। 9 थाखोआव गासै 7,233 फरायसाफ्रा बाहागो लागोन आरो 10 थाखोआव गासै 6,991 फरायसाफ्रा बाहागो लागोन। आरो गासै आसाम नाङैनो 226 जिखिनि एग्जाम सेन्टारफोर, आनजाद मिरुफोर, बे आनजाद मिरुफ्राव बे आनजादफोरा खुंफुंजागोन। दा बेनिखायनो आं बेयाव खावलायदों जे साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे गाबोन बे आनजादाव थि समाव नुजाफैनानै आनजादखौ होफैयो। जोंनि आनजादनि समा 10 बाजिनिफ्राय जागायगोन, 10 बाजिनिफ्राय 12:30 आरो बे आनजादाव जिरायनो थाखाय गासै फरायसाफोरखौ आं खावसे घन्टा सिगां, थामहिनबा 9:30 आं आनजाद सेन्टाराव नुजाहैजोबनो थाखाय खावलायदों। आरो बे आनजादनि गेजेरजों जोंहा जायफोर रोंगौथि गोनां फरायसाफोर, बे फरायसाफोरनि थाखाय माखासे बेवहाय बान्थाबो फोसावनाय दङ। आरो बे बान्थाखौ सिगांनि समफ्रावबो माखासे जायफोर गावसोरनि रोंगौथिखौ मोजाङैनो दिन्थिनो हादों बे फरायसाफ्रा मोननो हादों। देग्लाय बोसोरावबो बे एखे रोखोमैनो जों सिगांनो बायदिनो बे बान्थाखौ फोसावनानै दोनदों। जायफोर जों बे आनजाद होग्राफोरनि गेजेराव जों गासै टप 3 सायख'ग्रोनाय जायो। गासै आनजाद होगिरिनि गेजेराव जाय बांसिन नम्बर मोननानै 1, 2, 3 पजिशनाव थायो बिसोरनि थाखाय जोङो माखासे बान्था फोसावनाय जादों। बे बान्थाफोरा जाहैबाय जाय टप 3नि 1 नाम्बाराव थांनो हायो बे फरायसाया 20,000 अनसुंथाइ बान्था मोननाय जागोन नोगोद रांखावरिजों। आरो जाय नैथि थाखोआव उथ्रिनो हायो बिथाङा 15,000 नोगोद रांनि बान्था मोननाय जागोन। आरो जाय थामथि पजिशनाव मोननो हायो बिथाङा 10,000 नोगोद रांनि बान्थाखौ मोननाय जागोन। आरो बिनि अनगायैबो बे साथाम टप 3नि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा आरो 7 फरायसाफोरनो स्कलारशिप होनो थाखाय बेवहाय सायख'बावनाय जायो, बे कनसलेसन प्राइज। बे कनसलेसन प्राइजआव टप 3नि उनावहाय जायफोर फरायसाफ्रा फारियै मोनबा पजिशनखौ आवग्रिनो हायो बे फरायसाफ्रा फारियै 2,000 खरै स्कलारशिप बे बान्थाखौ मोननाय जायो। गतिके बे जि आनजाद खुंबोबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे फरायसाफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनायनि मोनसे आनजाद बियो। बेनि गेजेरजों फरायसाफ्रा गावसोरनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हानाय जायो। बे आनजादा मैखोमै मेट्रिक स्टेन्डार्डनि जायो। जायफोर फरायसाफ्रा बेवहाय 10 थाखोआव फरायनाय फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लायो, बिथांमोना गावखौनो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो थाखाय बेसेबांसिम रेडि जानानै दं बे आनजादनि गेजेरजों बिथांमोना गाव गावखौनो हमदांनो हायो। बेनिखायनो आं खावलायदों जे साफ्रोमबो 10 थाखोआव फरायनाय फरायसाफ्रा बे आनजादाव आनजादाव जथारनाया जोबोद गोनांथार। बेनि अनगायैबो 9 थाखोआव फरायनाय माखासे फरायसाफ्रा गाव गावनि रोंगौथिनि गेजेरजों गावनि जिखिनि सांग्रांथि बेखौ दिन्थिनो खाबु मोननाय जायो। दा बेनिखायनो आं साफ्रोमबो बे आनजादाव जिरायगोन फरायसाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामदों जे साफ्रोमबो फरायसाफ्रा जायफोर फर्म फिलआप खालामदों बिथांमोना बयबो बे आनजादाव जिरायगोन आरो आनजाद मिरुआव थि समाव नुजाहैगोन, आं बेखौनो खावलायबाय। आरो जोंनि साफ्रोमबो बिमा बिफायाबो जाहाथे बे आनजाद होनाय समाव जोंनि फरायसाफोरखौ हेफाजाब होयो, मदद होयो, आनजादसालिसिम दोनबोयो, आं बेखिनिखौ खावलायबाय। आं गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै जे गाबोन जि दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय जि
मिरु रोंगौथि सायख' आनजाद बे सायख' आनजादा गाबोन 14 डिसेम्बर 2025 मायथाइनि 10 बाजिनिफ्राय जागोन। बेनिखायनो आं बयखौबो बे आनजादाव नुजाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय।